जायबा सुस्मिता बसुमतारीहाय जायबा बुथार जानायहाय एक्चुअली बे सुस्मिताखौहाय जायबा खालि बे बिहारी सेंग्रायाहाय हारसिंनो बुथाराखै बायदि आङो सानो एबा मा आंनि साननायावहाय। मानोना जेब्ला सुस्मिता बसुमतारीया जेब्ला बिसनायाव जेरै गोलैनानै थायो पुरा लं थं बिनियावहाय माने मा होनो जायबा आथोन जायबा प्राइभेट बुस्थुआवहाय बिथांनाव माने जियानो गैया राइट बिथांखौहाय आंनि साननायाव एबा मा आंनि साननाय मथे एक्चुअली मा ग्रुप नांनानै बिथांखौहाय जिनाहारि खालामदों बायदि आं सानो। जायबा बिहारिफ्राहाय जायबा आकाश प्रसादजों लोगोसे लोगो नांनानै जायबा मा होनो बिथांनि लोगोफ्राबो लोगो नांनानै एक्चुअली जायबा सुस्मिता बसुमतारीखौहाय माने मा होनो बेजोंहाय माने बिखौहाय जिनाहारि खालामखांनासो मा बिखौहाय बुथारनाय बायदि माने आं सानो आरो। मानोना खोथाया बुंनो थाङोबा माने मा बिथांनावहाय माने बियो गैयामोन आरो मा बुङो माने बे मा होनो बे आथोन जायबा बिनि प्राइभेट बुस्थुआवहाय माने जियानो गैयामोन मा बिथाङाहाय माने लं थंमोन राइट बिथाङाहाय माने जेब्ला थैनानै थादों बेयावहाय लं थंमोन। नोंथांमोन आं फट'खौ आङो खिन्थानानै होगोन दसे समाव जायबा सुस्मिता बसुमतारीनि फट'खौहाय बिथाङाहाय माबोरै थैनानै दंमोन ओमफ्राय बिखौहाय बोरै मोनहैनाय आं नोंथांमोननो आं पुरा फटक ओमफ्राय आं भिडिअखौ आं नोंथांमोननो आं मा खिन्थागासिनो दसे समनि उनाव। बिनिखायनो नोंथांमोनाहाय पुरा मिन्थिनो थाखाय नैबे भिडिअखौहाय पुरा A to Z फारसेनिफ्राय जोबजासिम फारि फारियै नायलांबानो जाबाय गासैखौबो मिन्थिजोबगोन गासैखौबो नुलांजोबनो हागोन राइट। एक्चुअली नोंथांमोनाबो बे फट'खौहाय नुबाथाय बिदिनो सानगोन जे सुस्मिताखौहाय बिथांमोनाहाय गें माने जिनाहारि खालामदों गें जिनाहारि खालामनायनि उनावहाय बिथांखौहाय माने बुथारनाय जादों। नोंथांमोनाबो बेफोरबायदिनो माने सानगोन गोसोआवहाय जुदि नोंथांमोनाहाय नैबे फट' भिडिअखौ नुयोबा दसे समनि उनाव आं खिन्थानि। सुस्मिताखौहाय गें रेप खालामनानैसो बुथारदों। यस नंगौ आदै आरो मादैमोन सुस्मिताखौहाय गें रेप खालामनानैसो मा जायबा आकाश प्रसादनि लोगोफोरजोंहाय माखासे जायबा आकाश प्रसादनि लोगोफोरजोंहाय मा जायबा सुस्मिता बसुमतारीखौहाय बिथांमोनाहाय गें रेप खालामनासो बुथारदों बायदि नैबे आंनि साननायावहाय एबा मा बियोहाय माबोरै साननांगौ एबा मा बियोहाय साननायावहाय एबा थिंकिंआवहाय नैबे माइनावहाय माबोरै फैखो होनबाथाय आं नोंथांमोना आं खिन्थागासिनो। नैबे फट'खौहाय नायनो हागोन नोंथांमोनाहाय माने जेब्ला बिनि रुमावहाय एबा बिनि बिसनायावहाय माने बिखौहाय बुथारनानै दोनदों अब्ला मा बिनियावहाय माने जि गैया जायबा बिनि प्राइभेट बुस्थुआवहाय एबा मा आथोनावहाय जायबा सुस्मिता बसुमतारीनि जायबा प्राइभेट बुस्थुआवहाय माने जि गैया ओमफ्राय मा जायबा बिनि गोजौआवहाय मा बेयावबो माने जेबो गैया बिथाङा खालि माबा मोनसे जायबा फ्रक इखौथ' फ्रक होना एक्चुअली सेमिस ना मा होनगोन इखौ ब्रा खालि मा बियो माने ब्राल' गाननानै दङ ब्राल' गाननानै दं ओमफ्राय मा बेनावहाय माने मोदोमावहाय जियानो गैया ओमफ्राय मा सारखार बाखार बिनि बिसनायावहाय जेरै जाब्राफ्रा उन्दुयो माने एकदम ओरै 10 जन 12 जन जेरैहाय 7-6 जन मानसिफ्रा जेरै उन्दुबाथाय जेरै जायो बिसनाया थिग एफोरबायदिनो जानानै दं। नोंथांमोनाहाय नैखौ नायनानै बुजिनो हागोन राइट। एक्चुअली आंनि साननायावहाय बिखौहाय सिगां गें रेप खालामदों गें रेप खालामनायनि उनाव मा बिखौहाय बुथारदों बायदि आंनि साननायावहाय। मानोना जायबा आकाश प्रसादखौहाय दिनै पुलिसाहाय हमदोंबाबो मा बिथांनि खुगानिफ्रायहाय दिनै फंसेबो राव ओंखाराखै माबोरै बुथाराखै आं बुथाराखैसो होनदों बिथाङा आं बुथाराखैसो होनदों। अब्ला साननानै नाय बिथांनाव हयथ' माबा मोनसेथ' हाबनानै दं गें रेप खालामनानै बुथारदों नङाबा बिखौहाय हारसिंथ' बुथारनायावथ' एसेबां एफोरबायदि जानाय नङामोन जिफ्राथ'। ओमफ्राय जुदि बुथारदोंबा बुथारदों बिनि ड्रेसफ्राहाय मानो गुनाय मानो खेवनाय बिनि ड्रेसखौहाय जायबा सुस्मिता बसुमतारीनि बिनि ड्रेसखौहाय मानि थाखाय खेवनाय बिनि आथोनजोंहाय माने मा होनो बिनि जायबा आथोननि जायगायावहाय जायबा बिनियावहाय माने जि जोम थानांगौ बिनियावहाय मा होनो जायबा बे जायगायावहाय माबा मोनसे गाननाय थानांगौ हाफ पेन्ट गाननाय थानांगौ नङाबा माबा मोनसे लंपेन्ट गाननाय नङाबा जि गाननाय माबा मोनसेथ' थाथारनांगौ बिनि मोदोमावहाय खिन्थु बिनि मोदोमावहाय जेबोआनो गैया खालि ब्रा मोनसे गाननानै दं। ओमफ्राय जायबा बे गाहायनियावहाय बेयावहाय गाहायनि प्राइभेट बावहाय माने बिथांनाव जियानो गैया। अब्ला साननानै नाय
नोंथांमोना बिनि सोमोन्दै मा जानाय आं खिन्थागासिनो बियोहाय जाथायाहाय माबोरै जादों। फार्स्ट अफ अल आं नोंथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामो नोंथांमोनाहाय आंनि भिडिअखौहाय गोबां नायो नाया नङा गोबां लाख नायो मिलियन नायो ट्रिलियन मिलियन बिलियन गाहाम नायो नोंथांमोना खिन्थु मा पेजखौहाय फल' खालामनानै होयाखै मानि थाखाय खालामनानै होयाखै आं नोंथांमोननि थाखायथ' बेफोरबायदि आं एवारनेस मोजां नोंथांमोनाहाय आंनि भिडिअखौ नायनानै सांग्रां जाथों एबा मा नोंथांमोनाहाय हुसियारैनो थाथों होननानै आं नोंथांमोननि गेजेराव बेफोरबायदि आं मोजां भिडिअ लाबोबाय थायो खिन्थु मा नोंथांमोनाहाय माने साबस्क्राइब माबा फल' खालामनानै होयाखै मानि थाखाय फल' खालामनानै होयाखै नैबे पेजआनो आंनि नैबे आलुनि मा बियोहाय सेकेन्ड पेज सिगांनियाथ' मा इयोहाय माने डिलीट जालांबाय एबार मा आङो गोदान पेज खुलिदों आङो निउ पेज खुलिदों नैबे मा होनो बेन सेमि होननानै आं मा गोदान पेज खुलिनाय जादों स' नोंथांमोनाहाय बिखौहाय जेसेबां हायो माने मा फल' खालामनानै हो जेसेबां हायो फल' खालामनानै मानोना आं नोंथांमोननि गेजेरावथ' बेफोरबायदिनो आं मोजां भिडिअ लाबाय थायो ओमफ्राय आं मोनसे खोथा सिरियास बुंनि गोबां मानसिफ्रा बुंदों मा आलु बायदियानो एबा मा आलुमोन बायदियानो मा हिनजाव लानो हायैखाय एबा मा हिनजाव लायैखाय बर' सिख्लाफ्राहाय खायसेफ्राहाय माने आग्लायनायफ्राहाय गुबुनजोंहाय खारबाय होनदों न' बेफोरबायदि नङा मानि थाखाय आं बुंगासिनो जायबा सुस्मिता बसुमतारीखौ एक्चुअलि नैबे फट'आवहाय नायोबा बिथांखौहाय माने एसे लेभेलबो नुयो राइट एसे लेभेलबो नुयो माने मा गावखौनो बर' होननानै माने सिनायथि होयै बायदिबो जोङो नुनो हायो आरो मिथिबाय दा ओमफ्राय आं कमेन्टआव सोरबा सासे बुंदोंमोन माने जायबा बे हारसा सेंग्राजोंनो थाखायोमोन हारसा एक्चुअलि प्रसादाथ' हारसाफोरजोंबो बेरायो खोमादां बेरायनाया गुवाहाटियाव थानायफोरखौथ' मा बुंबावनो नंगौना नङा गुवाहाटियाव थानायफोरखौथ' मा बुंबावनो सोरजों बेरायो आजिखालि गामियावनो बेफोरबायदि आरो बे टाउनाव बावसो गामियावनो आजिखालि मा जालायो आरो बेथ' टाउनाव बावसो बेखौथ' बाद हो दा ओमफ्राय मा आङो बुंनोसै खोथाखौहाय नैबे आलुआहाय माने बिराद बर' हिनजावफोरखौहाय प्रप'ज खालामदों बिराद प्रप'ज खालामदों मा बर' हौवा होनबाथाय मा आलु होनबाथाय माने रेजेक्ट खालामनानै होयो मानि थाखाय दिनैहाय बेफोरबायदि जागोन जाय मानसिया आलुखौहाय रेजेक्ट खालामदों बैफोरबायदि मानसिया मालाबाबो संसारावहाय मोजां गोजोन संसारानो मोनजानाय नङा बियो हाबा जागोन येस नोंगौ हौवाखौ मोनगोन आजिखालि मानो मोना हौवा एभेलेबेल मोनगोन खिन्थु हौवाखौ मोननायनि उनावबो बियो मा गथ' सासे सानै जाखांनायनि उनावहाय हौवाया बिखौहाय जोगार हरगोन ओमफ्राय मा बियोहाय उनावहाय मा गुवाहाटि बेंगालर नङाबा अबावबा बङाइगाव क'क्राझारफोरावहाय फानथिंग्रा जालाबायगोन जितिया बियो फानथिं जितिया बियो खैफोदाव सानसे गोलैगोन अब्ला बियो माने न' बां माने जेबो गैयै बायदि जाखागोन नालाय जायबा फानथिंग्रा बिसोरावथ' इदिनो खाना नालाय जेब्ला बिनि सोलेराहाय रबलांगोन जेब्ला बिखौहाय रावबो कास्टमार फैया जागोन अब्ला मा बियो सानसे मा आलुखौहाय गोसोखांगोन जे आं आलुजों थांबानो मोजां मोनो होननानै स' आं बिनिखायनो आं खावलायो जुदि सोरबाफोर जुदि गोसोथोनाय गैयाबाबो एबा मा गोसोथोनाय माने बयफ्रेन्ड गैयाबा नैबे आलुखौहाय लानो हागोन मानोना आलुहाय दा हाबा जानायनिबो सम जाबाय माने मा दा आलुआहाय हाबा जानायनि सम जानायखाय जुदि सोरबाफोर दङबा सिख्लाफोर जुदि सिंगोल दङबा आंनो कमेन्ट सेक्सनावहाय आं खिन्थाबानो जाबाय माने मा आङो हाबाखौ आङो खालामनाय जागोन आरो मिथिबाय आं हाबाखौहाय आं खालामनाय जागोन माने बियो सिरियास खोथा पुरा 100% सिरियास खोथा बियो ओरैनो बुंनाय खोथा नङा एक्चुअलि सोरबाफोर जुदि माने मा होनो हौवाया सैया खालामो जुदि नोङो हौवाखौ गारां अब्लाबो नैबे आलुखौहाय लानो हागोन आलुआ नोंखौहाय लागोन जुदि नोंनि हौवायाहाय थैबाय ओमफ्राय नोंनि हौवाया थैबाय नोंनावहाय गथ' सासे दङ होमबाबो जेबो खोथा गैया आं नोंखौ आं लानाय जागोन आरो खालि नोंनि कारेक्टाराहाय एसे मोजां मानो जाबाय नोङो गोसोम गुफुर बेफोरो जेबो सलिया बियो डाजन्ट मेटार नों गोसोमबाबो गुफुरबाबो नों फरायनाय दंना गैया नों ग्रेजुवेट आनग्रेजुवेट आनइमप्लयड जेबो खोथा गैया नोंखौ मा नोंनि कारेक्टाराहाय एबा नोंनि साननाय हनाया एसेल' मोजां जानांगोन आरो अब्लानो मा आं लागोन आरो आं नोंखौ आं सुखु गोजोनैनो संसारखौ जोङो सानैजोंहाय जालांगोन आरो नैबे पेजनि गेजेरजोंहायनो जोंखौहाय बयबो नुलांबाय थागोन स' बिनिखायनो मा सोरबाफोर दंबा नैबे आलुखौहाय कन्टेक्ट खालामनो हागोन आरो आलुआ लागोन स' नोंथांमोनहा लास्टाव खावलायो नैबे आलुनि खस्थ'नि थाखाय नोंथांमोनाहाय नैबे पेजखौहाय फल' खालामनानै हो ओमफ्राय जेसेबांबो हायो नोंथांमोनाहाय नैबे भिडिअखौहाय शेयार खालामनानै हो जाहाथे गुबुन हारिजों दाबा गोसोथां जाबाय थानाय बर' सिख्लाफोर बिसोरो मा नुनानै माने एसे हसियारै थानाय बायदि नङाबा मा बिथांमोनाबो बेफोरबायदिनो सानसेया थैगोन जुदि गुबुन हारिखौ लायोबा नैबे आलुखौहाय लायाबा स' बिनिखायनो आं गोसो गोथारै आं जायबा थैनानै थांनाय जायबा सुस्मिता बसुमतारी दा बिथाङाहाय मोजांबाबो गाज्रिबाबो माने मा आङो जेबो बुंथ'ला आं मोजांबाबो गाज्रिबाबो आङो जेबो बुंथ'ला माने मा
आं बेखौनो बुंनोसै बिथाङा जेरावबो दङ सुखु गोजोनै थाहैनो हाथोंसै आं बेखौनो गसाइनाव आरज गाबो आरो रेस्ट एन्ड पिस जेराव दङ बिथाङाहाय सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हाथों जाहाथे भगबानाहाय बिखौहाय माने उल्टा पाल्टा दा खालामथों माने मा बिखौहाय दा साजा होथों जेराव दंहैयो बेयावनो बिथाङाहाय थाहैनो हाथों स' आं बेखौनो आरज गाबबाय भगबानावहाय ओमफ्राय नैबे भिडिअखौ अननानै प्लिज शेयार खालामनानै हो ओमफ्राय जुदि सोरबाफोर जुदि सिंगोलफोर दंबा नैबे आलुखौहाय कन्टेक्ट खालामबानो जाबाय आलुआ नोंखौहाय हाबा खालामनाय जागोन आरो थेंक इउ लाभ इउ अल अफ इउ